गावजों गाव बिदा फंबाय नांलाय खमलाय जाजासिनो नोंसोर नैबे भिडिअखौ नुखांबाय जानो हागौ नुनानैबो नोंसोर बावबाय जानो हागौ नामा नैबे सार बुंलांनाय खोथाफोरखौ जाय जाय नुवाखै बिथांमोना नायलांदो जाय जाय नुखांबाय बिथांमोनाबो नायलांबावदो आरो खेबसेबो नंबा रायजोखौ बाथ्राया नंगौआनो नङा जोंनि सानसुमा कंग्रेस सारा मा खोथा होनलांखो नङा होमबा जोंनि बर'फोरनि पार्टिजों पार्टि नङा होमबा दानि जुगाव गोरोबनाय गैया जोंनि बर'फोरनि पार्टिया नङा होमबा गावजों गाव नारा नाथा नांलाय खमलाय नङा होमबा रायजोफोर पार्टिखौ लानानै बर'जों बर' दावराव नङा होमबा बेखौ लानानै दिनै सानसुमा कंग्रेस सारा मा खोथा फोरमायदों बर'फोरनि गेजेराव रायजोफोर नैबे भिडिअखौ नायलां नङाबा बुजिनाय नङा नोंसोर जोबजासिम नाय आरो जाय जाय गोदान साबस्क्राइब खालामना होदो रायजोफोर आरो मोनसे मोजां कमेन्ट हरबानो जाबाय थ' होमबा रायजोफोर भिडिअखौ नायलांदो आरो मोजां कमेन्ट हर नैबे सार होननाय खोथाफोरा नंगौ नङा रायजोफोर थ' होमबा भिडिअखौ नायलांदो रायजोफोर आरो जेसे हायो बै बर' हारिफोरनो शेयार खालामना हो भिडिअखौ नायलांदो दा बर' हारिनि अख्राङाव दाउखा बिदै बिदै दाखा दाखा जोमै गोसोम खाबाय बे दाखा दाखा जोमै गोसोमखौबो जुदि बुजिनो हायाब्ला सिरि मोनखांनो हायाब्ला पार्टि फुर्तिखौ जालदाब जुलदाब गारनानैब्लाबो खौसेयै जुदि गसंथानो हायाब्ला बे बर' हारिया बे मुलुगनिफ्राय जोबनांगौआ बारा गोबाव आरो सम गैलिया रायजोबो दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनिसिम बे बिटिसिखौ लानानैनो गावजों गाव बिदा फंबाय नांलाय खमलाय जाजासिनो आलादा हादोर सेपारेट स्टेटखौ थै थाङै आन्थोर जयै इनसेसेन्ट पिसफुल डेम'क्रेटिक मास मुभमेन्टनि गेजेरजों थाबैनो जुदि आदाय खालामनो हायाब्ला बे बुहुमाव बर' हारिया बै बिटिसि आरो बिटिडिखौ लानानै थांनानै थानाया अथ' गोरलै नङा बे जास्ट जागायजेननायसो खोमा बिसोरनि मथेब्ला आरो जोंहा अनजालु सिखना जोहोलावा गावनि बेसेन गोसा जिउखौ खुनु दाय गैया हसिया सुथुरनि आखायाव होलांनांबाय बेयो जोंनि दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनि मेगनखौ खेवनानै होबाय होननानै आं सानो सिरि मोननांगौनि सम फैबाय बर' फिसाफोर 5000 बर' फिसाफोरखौ मुंख्लं जाहोनानै जों जे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियास मोनदोंमोन बिटिएडि आरो बिटिसि बेखौ दिनै गुबुन जायगानिफ्राय फैनाया दिनै जेरैखि जायाबाबो कब्जा खालामनानै गावसिनि खालामनायनि प्लेनिंजों आवगायगासिनो दं बेनिखायनो आथिखालनि बायदि गिथाव बाथाव सिटुएसनाव आंनि हाम्बल आपिल दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनिसिम बे बिटिएडि बिटिसिखौ लानानैनो गावजों गाव बिदा फंबाय नांलाय खमलाय जाजासिनो आलादा हादोर सेपारेट स्टेटखौ थै थाङै आन्थोर जयै इनसेसेन्ट पिसफुल डेम'क्रेटिक मास मुभमेन्टनि गेजेरजों थाबैनो जुदि आदाय खालामनो हायाब्ला बे बुहुमाव बर' हारिया बै बिटिसि आरो बिटिडिखौ लानानै थांनानै थानाया अथ' गोरलै नङा मानो होनब्ला बिटिसि एडमिनिस्ट्रेशन आन्दाराव पुलिस पावार गैया ल' एन्ड अर्डार कन्ट्रल खालामनो अधिकार गैया दिनै आसाम गभर्नमेन्टआ ल' एन्ड अर्डारखौ कन्ट्रल खालामो